लोगोफोर जों दिनैहाय दाबसे जायगायाव ओंखारदों। मा ओंखारदों बेखौ एसे फोरमायहरलाय। लालाय भुटान बर्डार बागमारा मालिबिथा भुटान बर्डाराव जों थांगासिनो दङ। बिथाङानो जादों जाखाव। डेभलपमेन्ट बारा गैथ'आ माथो। गैया, लामायाबो बिराद कन्डिसन गाज्रि। खैला बैला लामा, थेखा लामा, लालाय लामा। दा खि लामाया बिदि जानो समायबावो गोदान सरखाराव। बिथारालाय मोनबायमोन। गैया। गुबुनथिंजायहाय बे भुटान लामाजों थांनाय लामाफोरा गोसोम गोजा गुबुन डिस्ट्रिक्टफोरने। जोंना बे खैला मैला लामाया मानो बिदि जायाथाय बेखौ एसे दा एसे मावजेननायनि जादोंमोन। लोगोसे आंजों दङ गैला ओमफ्राय देवानि गारिया साइसना बिने। ओमफ्राय नैबे गरम आं गरम। देरा गावल' जाखाबाय थायाखिसै। देरा बादे खौना जाया आं दोनलाय। दे जादो देलै दे दाहर दे। उदे मोनसे हनै दे गोदौदो मोनसे जादो दे जादो गोदै गैबावलायबा दे आखाइ बौनायलै। गोदैल'खा मादाया आं हरलायबा माबोरै गोदै जाखाव? बरिया। मा गोलैलांबाय? जानाय होबायलै आं जाखाव औ गोदान बावदा बा गोदान बावदा खानाया नांबावनायलै बा नोङो मादाखौ हगोन बा मादाखौ मोननानै जायो। बेबायदि लामा न'ला बालि आरो मोनसे उबै खामायनानै दंखानायसै बे मावनायसै मा सोंसै गरम मा हरलेनो आङो हरले आरोबाव देरा दे बादे दे नोंसोर जाहोआबालाय जाहोबावनोब्रा गैमानलाय। माइ गायदों दुब्लि बारियाव बरिया गासिबो दा। थेंक इउ नांलेबो आङो लाखाबायलै थाबावदो दे गोदान मा गदों देरा दे दौहर दे आंबो दे देरा दे दौदो दे अननायजोंबो दौआ। Young brothers लायनो young brothers लायनो थ्रि young brothers देरा दे बादे दे दौहरदो बादे ग'जों माइले जाबायलै गोदो लाखिदोलै जाबाय दै स्ल' लाखिदोलै जादों मोनबाय आं खिन्थु जादों मोनबाय आं हाग्रामा ब्रिज मोनबाय जोङो हाग्रामा ब्रिज ना खिबावसो थायो दिया इनावबो सिथाबनांगौ गारियाव जिएलआर बियो 1.2 किल'मिटार दालाङा 1.3 ना माथो दैयालाय गिदिरा नङा दिनैलाय दा मोनायाव दिनै गिदिया मा मोसौखौ गेजेरावसो खालामबावो बारहोयो बैजों बारहोयो बे मोसौफोरखौहाय
그래. बैजों बारहोयो दैया फिसाल' ना बुस्थुआबो अखानाय लाबाबो नोंखायोना उनावबो बेलासियाव बारजोबो बेलासियाव बारजोबो बारफिनजोबो बेयाव सेस माने दुब्लिफोरावहाय जानो गैला नालाय जायगाया बेयाव लाबोनानै जाहोफैयो आरो गेजेराव बे दाउब' गोमो मासे दङ नै बेयाव ना खनगासिनो दं नै सेन्ट्रेबेल जाबदों बे दाउब'आ जोंना केमेरामेना नुवाखै जानो हागौ दं नै बै दाउब' गोमोआ गग्लें गग्लें नोंथांमोना नै बेयावनो पिकनिक जाफैनो हागोन बेरायफैनो हागोन हाग्रामा ब्रिजनि गेजेरावहाय नैबेयावहायनो जायो प्रग्रामफोरा निउ इयार गासिबो प्रग्रामा बेयावनो जाजोबो बरिया गय बागान आमथिखा होनबायथाय माथो बुंबावनो सारि सारि जेरैबो गय बागान गयजोंनो फाथो बागान हाबा ओरैबो आरो दुब्लि मा होनदों जाखाव गयजों दाहार होयो गयजों दाहार सुख'खायो ओरैनो गयजों जाखायो 12 बिगा 15 बिगा गाहाम गय बोसोराव 5 लाख 6 लाखआथ' फैखायो ओरैनो जोब्बाय दे दाहार लालायबाय औ गय फिथाइ खानानै दाहार सुख'लायबाय जखार आरो बे सारि सारि गय बागान वाव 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 मानिबा गन्डगलावहाय मानसिफोरा गामिनि फ्रेन्ड दंजों जोबबाय मेंग्लिनानैहाय गय बागान गोजा जाखावनि अमा बेदरजों मैथाजों भाजा संनायसै माहाजोन माहाजोन जाखाव मा हरा होनदोंमोन माहाजोन दा माथो खोनाहैखाबायलै औ जों दा जाखावनि बिखुनजोनि न'आव सफैबाय स' भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामदो स' जोङो दसे उन्दुनोसै लोगोफोर दोनथ'बाय बाय बाय